नि गाहाय हाब्लांखौ बेखेवगोन। दानिया जोंहा नैथि हाबाफारि हिसाबै दङ रुंसारि अमरेन्द्र ब्रह्म गोसोखां सायनासालि बेखेवनाय। बे सायनासालिखौ बेखेवगोन जोंनि दिहिरा निकासि गुदि बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर बारग' आफादगिरि मुस्रि अजित ब्रह्म सार बिथांखौ दिनैनि बे जोंनि जे सायनासालि बेखौ बेखेवनाय जे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जोंनि आरसिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनायनि सिगां सार बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं बानजाय आफादनि जानानै गुरै खावलायबाय। हाबाफारि लानानै दिहिरा निकासि बर' थुनलाइ आफादनि 19 मायथाइ